खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 29 मे 2025 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोद मोजां होनजायो। बहानिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। जेरावबो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोजों दिनै बाख्नायजानोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ। बेफार फालांगियाव जोबोद मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोद खुसि जागोन। न'खराव अननानै फैगोन। बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ दिनै मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे अनसायनाय मोनगोन। समाजाव मान मोननो हागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोद मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव दिनै गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोद उसुखुथु मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। सोरजोंबा नाथाय रायखोमा जानोबो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोद मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोद मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोद मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोद मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प थ दिनैनि साना जोबोर मोजां।
गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव लोगो लेवा बांगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनाय गोसोआव गोजोननाय फैगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोबां रोखोमनि जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानोबो हागौ बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननोबो हागौ गोसोनि साननायफ्रा नाथाय अब्लाबो देबार नांगोन मावनो हानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा मोनसे जेंना फैनोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि जानोबो हागौ समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौबो फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव लोगो लेवा बांगोन गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो हानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजावबो मान मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मकर राशि गिबि हांखो ख च दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानानैबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जानोबो हागौ सोरजोंबा थगायजानोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मोनफ्रोमबो खामानियावनो मावफुंनायाव माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा न'खराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानि अननाय आदरखौबो मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफोरा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन सरासनस्रायै दिनै साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनोबो हागौ कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गावनि गोसोनि साननायफोरखौ लाइमोनफ्रा दिनै फोरमायलायनोबो हागोन समाजाव मान मोननो हागोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारनो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोद मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा हरखाबै लोगो मोनज्लायनोबो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।